दालिखौ बोखांनो बावगारबाय नैबेखिनि भिडिअ एसे सिगांनियानो खासि बिबार थानाय टाइमावनो आं लानानै दोनदोंमोन जोबोद मोजां मोननायमोन आं ओंखायनो लानानै दोनदोंमोन ओमफ्राय दिनैसो होनाय जादों आरो फुंनि बारा ओरैबायदि मोजां गुसु मोनलायो माबा मोनसे मोजां मोनो मोजां फिल खालामो बिराद गोबावनि उनाव दिनै ओंखारबोदों गासैथिंबो खासि बिबारानो खासि बिबारनै उन्दैयाव जों बिदि गेलेयोमोन आरो बरिं जानानै नोंसोरो गेलेदा गेलेया मिथिया आं गेलेदोंमोन विन्टारनि सिगां अलवेज माया ब्लेंकेटफोरखौ बाहेरायाव लामोमोन ना बे टाइमाव बे मुलाखौ फिसा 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 हानानैहा सान्दुङाव फोराननानैहा बेखौ भयामाव सोनानै दोनगोन आरो सोनानै दोननानैहाय एसे एसेहाय जाबाय थानोसै बेखौ गुन्द्रु होनो नेपालिफोराथ' जायो बाट बनायनाया एसे बेलेग बेलेग तरिका थायो बयहाबो बाट जोंहा ओरैनो सिम्पोल खायसेथ' हायावबो फबनानै दोनो मानो होनबा बेनि टेस्टआ आलादा जायो खिन्थु जोंहा बिदि खालामा जास्ट हानानैहा फोरानो आरो फोराननानै जायो आरो बेखौ लाइक सालाद बिदि बेफोरो गोलैनानै सेवलायलांबाय ना रावबो हायनाय जाया ना आथिं ओइ सेस जाबायमोन आङो खर'आव नांबायमोन छि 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 खानायाव नांबाय उरि आप्पा उरि आम्मा एबारसो लायबायनो जोङो बोसोरे थायनानै बोसोरे सेवलांजोबो रावबोआनो जाया ओमफ्राय हा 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 ओमफ्राय आं बेखौ जानानै खर' गिदिंनानै गोलैना थानोसै बेखिनि मोनबोबाय नै नै जोंहा बिमाया दालिखौ बोखांनो बावगारबाय खामजोब्बाय बेखौनो जासिनो थुलाय मामानो आइदि ơi ngục kia bông đã đi được được cái bồn mà đi được mà cùng ngô tự cô bố lắm một tung ăn đâu neng जोंखौ होनो ना गेसाव बुस्थु दोननानै नों बावगारो दै होनबाला प्र माबा नङा दे How you feeling, madam? Oh, madam. How you feeling? नोंहा इदि जायो होमबाना नों बिसास खालामाना खोब नङा दे ना होनगोन जाया दे खनसेल' जादोंमोन ना होनगोन ना नोंखौ प्रुफ जिगोरा आव ओइ खारबोलायदों मासे गोरा आया
잘 해보면 이상 흔채 작은 작은네 đi ba đã phạt luôn hết thì nó ba khăn năng ông bầu bá ăn khai nè đi nè xem 자라니 산탐스 비슷한 그리는 탕치양 아,ไม่ได้ทุกคนอาลูซา그 근처잖아요. 별로 라이브라. 그 타와 레고 타오. 상상할라. 상상할라. 우리가 썼으나 한. 아루사 nó khơi bơ khơi cái thằng ná bây giờ cứ buồn như nó cứ khơi ra đắng lấy cho mình xíu nọ ăn giật vậy cứ rằng này khai ba hay là săn đồng này cái này phải đừng mến săn đồng bởi vì là bye bye